खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै आं दङ आब' अनजालि बड'साजों आङो मोगा-मोगि लानो थाखाय बिथांनि न'आव दंफैयो माखासे खोथा जोङो बै समाव बे सावथुन मुलुगाव माबोरै फैखो बेनि सोमोन्दै जों एसे मिथिना लागोन खुलुमबाय समनि रादाबनि जानानै आब'खौ बरायबाय दिनै नैबे बुब्लियाव दान्दिसे सम होनायनि थाखाय बरायबाय आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय। जोङो सावथुन मुलुगावहाय गिबिसिन होनना बुंनांगोन बर'नि सावथुन आलायारन बे सावथुननि प्रडिउसार केमेरामेन डाइरेक्टर बिथांनि अनजालि बिसि हिसाबै जों बर' जाथि हिसाबै जों प्राउड खालामो आं बेखौ बुंगोन। दा जोंनि नैबे समनि रादाब नायगिरिफोरनिसिम बै समनि फिलिंआ माबायदि बेखौ मा फोरमायगोन आब'आ? बै समनि फिलिं माने जेब्ला आलायारन फिल्मा जायो जोंबो खोनाबाय थादोंसो माने शुटिंखौ खोनाबाय थादोंसो माने बर' जाथि हिसाबै बिराद गोग्गानाय मोनदोंमोन आरो जोंहाबो बर'आ फिल्म ओंखारसिगोन। बिनि सिगां कयेकटा भिडिअ फिल्मथ' ओंखारदोंमोन खिन्थु बियो गिदिर फिल्म होननानै खोनानायाव जोंबो बर' जाथि हिसाबै बिराद गोग्गादोंमोन। आं सानाखैमोन बे समाव माने बे आलायारन फिल्मनि डाइरेक्टर सासे मुंदांखा फिल्मा ओंखारथ'वाखैमोनब्लाबो मुङा एसे जाखाबायमोन आं बिथांखौ लोगो मोनगोन होननानै माब्लाबाबो कल्पना खालायाखैमोन आरो। आচ্ছা बै समाव माने बे जोंदाव बड'सा बिथांजों लोगो मोनलायथ'वाखैमोन। दा बिथांखौ लोगो मोननायनि उनावहाय जाय जों मिथिनायाव हाग्रामायाव जिनाहारियावहाय फावखुंग्रि महरै दंमोन बे समसिमावहाय लोगो मोनखाबायमोन ना लोगो मोनाखैमोन? बिनि सिगां लोगो मोनाखै थारमाने आङो बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो आबसु मुभमेन्टनिफ्राय जोङो रमान स्क्रिप्ट आन्दलनखौबो उन्दैयाव नुदों। आन्दलन खालामै खालामै थांनानै जोंनियाव जिरायहैयोमोन जों उन्दैमोन। बिनि उनाव पिटिसिए जालांबाय बे समावबो आं लिडारफोरनो खोब बिबार माला सोनो मोनोमोन। ओमफ्राय बिनि उनाव आबसु मुभमेन्ट जाबाय। आबसु मुभमेन्ट जाबा आङो अलमस्ट 84 सोनिफ्रायनो आङो एबसुनि मिटिं आनसलिक कनफारेन्स डिस्ट्रिक्ट कनफारेन्स बेफ्राव फांसनफ्राव आङो मोसाबायनानै फार्स्ट प्राइज बेफोरबायदिनो लाखायोमोन आरो। बेनिफ्राय बिदिनो ड्रामायावबो उन्दैनिफ्रायनो आङो क्लास 4निफ्रायनो जोंनि गामियाव मोनसे यांगस्टार क्लाब होननाय दङमोन। बेयाव 7टा गामि लोगो नांनानै मोनसे गिदिर क्लाबमोन आन्दलननि सिगां। बे क्लाबा जोंना जोबोद स्ट्रंमोन आरो जोबोद इउनिटमोन। मानसिफोरनि साननाय हनाया जोबोद मोजांमोन, जोबोद सापर्टिभमोन, जोबोद अनसुलामोन बिसोरो आरो जोबोद टेलेन्टेड गोजामोन आरो बिसोरो। दा बेवहाय आंबो मोनसे जोमै होननाय फिल्माव चाइल्ड कारेक्टार नांगौ जानायाव सासे साहा बागाननि मेनेजारनि बिसि आरो बिनि फिसाजो उन्दै बे उन्दैनि कारेक्टार नांगौ जानायाव बेबायदिनो गामिनि बयखौबो माबा स्क्रिन टेस्ट नायबाय आरो डायलग बुंहोदों नायदों एक्टिं खालामहोदों नायदों रावखौबो बिसोर फसायाखिसै आरो बयबो बेबायदिनो आनफिट जाजोब्बाय। बिनिफ्राय आङो खोब उन्दैनिफ्रायनो मालायनि मोसानाय मालायनि नाटकफोरखौ एकदम फ्रन्ट साइडआव जिरायनानै नायखायो। फ्रन्ट साइडआव जिरायनानै नायनानै आङो मालाया बिराद रंजाबाय माजाबाय मिनिबाय नाथाय आं बिदि रोङामोन। आं बिनि एक्टिङा माबायदि बियो माबोरै खालायदों माबोरै खालायबा मोजां जायो आं बिदिखौसो हारसिङै नायोमोन आरो। बेबायदि नायनानै आङो केट्च खालायनानै लायोमोन आरो। बिनिफ्राय बे उन्दै कारेक्टाराव लास्टआव बयखौबो लाजोबबाय। जोंहा जिहेथु यांगस्टार क्लाबाव फादारानो दैदेनगिरिमोन। बेनिफ्राय जोंनि बिब'मोन 7आनो अलरेडि इनभल्भखा। दा आंखौ उन्दै कारेक्टाराव लानो गोसो गैयामोन। बेखायनो आंखौ इन्टारभिउ लायालासिनो बयखौ लाजोबनानै इन्टारभिउ लाग्रा मानसिया मेंनानै जिरायनानै थाबाय आरो। अब्ला आंखौ बिराद एग्रेसिभलि आंनि नाहरबाय थानायखौ नुनानै माने आंनि एक्सप्रेसनखौ बियो बुजिनानै
आंखौ फंसे सोंबाय आरो आब'मोननियाव सोंबाय जों बेखौसो जारौखौसो एसे इन्टारभिउ लानायसै नामा बेखौ हाथारगोन बायदि नुबाय जोङो जाबाय आरो ओमफ्राय बिदि होननानै आब'मोना दाना रावखौबो जाथारैलाय जोंनि आब' देरसिनमोना सोंनाय नायदो होनबाय आरो अब्ला बिसोर आंखौ इन्टारभिउ लाबाय आरो स्क्रिन टेस्ट लाबाय डाइलगखौ होबाय माने बे माबा स्क्रिप्टखौ होबाय आरो आङो खिन्थु बे स्क्रिप्टखौ अलरेडि फरायखांखाबायमोन माने न'खर न'खर जायहा बे फिल्माव बे ड्रामायाव एक्टिं खालामगोन बिसोरनि न'आव मोनसे मोनसे स्क्रिप्ट हरनाय जायोथ' दा बेवहाय आङो अलरेडि बे स्क्रिप्टखौ फरायखांखाबायमोन आरो ओमफ्राय फरायखांनानै आंहा बेयो डाइलगफ्रानो मुखस्थ' दंखाजोबसैमोन बेनिफ्राय जेला आंखौ इन्टारभिउ लाबाय होमबाथ' आं डाइरेक्ट स्क्रिप्टखौ ओरैनो नायनाय बायदि एक्टिं खालामफ्लानानै आङो एक्टिंखौ खालामबाय आरो डाइलगखौ बुंबाय लगालग ओमफ्राय आंखौ एकदम एक्सिलेन्ट जोङो जेनुइनखौ दोननानै गोरोन्थिफोरखौसो इन्टारभिउ लाफ्लांबाय थादों जोंहा बेबायदि इन्टारभिउ लानानै नागिरथिंनांगौ दरखारानो गैयामोन 100% कारेक्ट होननानै आंखौ सेलेक्ट खालामबाय आरो माने जिथु नुबाय फिल्म जगताव गिबि आगानानो माने एक्सिडेन्टलि फैनाय बायदि जाहैदों आरो बेखौ बुंनो थाङो बेखौ माने दा जिथु आगोलनि बुंनाय बायदि जों मोनदांना मोननायाव एक्सिडेन्टलि फिल्म जगताव मोनफैनाय बायदि जाबाय दा बेयो माबे सनाव जादोंमोन बेयो आं बेबायदिनो एक्टिं खालाम बिदिनो आबसु मुभमेन्ट माबा मुभमेन्ट बेबायदिनो बहुत आबसुआव बहुत बोसोर ओंखारनानै 89आव जेला भलन्टियार फर्स दाबाय होमब्ला जों दतमायाव फार्स्ट उपेन ब्रह्मनि सिगाङावनो उपेन ब्रह्मआनो जोंखौ दतमा लावदुङा अलरेडि सोरां हाइ स्कुलाव सानसेखालि बिस्थिबार ना शुक्रबार माबा दिनमोन आरो मासखौ आं बावबाय 1989 सनखौ गोसोआव दं बेवहाय जोंखौ अटेकिं लाहोबाय आरो एस ए भलन्टियार फर्स हिसाबै बेनिफ्राय जोङो बेबायदिनो मावलांबाय थाबाय कालचार लाइनखौबो समान समान लांफाबाय थाबाय ओमफ्राय बेबायदिनो ओंखारै सानसेखालि स्कुलावबो जेरावबो जोङो ड्रामायावबो थायो मोसानाय मुसुरनाय क्रिस्टि फोरोंनाय जेरावबो थायो बेनिफ्राय सानसेखालि माने जोंदाव बड'सानो मोनसे बे हाग्रामायाव जिनारि फिल्म हिसाबै स्क्रिप्ट लानानै फैबाय एक्ट्रेस नागिरबाय बर' हिन्जावाव बे रोखोम गावनो नांगौ बायदि सुइटेबल एक्ट्रेस नांगौ होननानै नागिरनानै बेयो मंगलसिं हाज'वारि सारमोननि खाथियाव थांबायनो आरो ओमफ्राय मंगलसिं हाज'वारि सारमोना आंखौ मोजाङैनो मिथिगौ हिसाबै बिसोर आंनि सोमोन्दै बेनो खोन्थाबायनो आरो जोंदाव बड'सानो ओमफ्राय दाना खोन्थाब्ला बिसोरो जोंनि न'आव थांबाय आरो जोंनि न'आव थांनानै आफाजों रायलायहैबाय ओमफ्राय आंथ' बे समाव खोब माने अलमस्ट बाहेरायावनो थायो आरो आन्दलनाव केम्पआव थायो आङो नङाबा बहाबा कनफारेन्स एरि बिदिनो गिदिंनानै थायो ओमफ्राय बे समावबो आङो रामफल बिलाव मोनसे कनफारेन्सबो गाखांबाय बे समाव आंनाव इनफरमेसना थांबाय नोंखौ नागिरफैदों उमुगा ओरैबायदि फिल्मनि थाखाय एक्टिं खालामनो आं नंगौना नङा फोथायनोबो हायाखै आरो ओमफ्राय दाना रामफलाव बेबायदिनो जोंहा वार्कशप जादोंमोन हारिमु आफादनिफ्राय धनन्जय ब्रह्म बारलांफामोनजों ज' आरो आंहा दतमानिफ्राय थांबाय बेवहाय ओमफ्राय बिदिनो हर थाबाय जोङो थांबाय बिसोर थांनानै आदा ब्रजेन्द्र बसुमतारीनि न'आव बिसोर थांनानै थाहैबाय जोंबो बिसोरनि न'आव थायो ओमफ्राय जोङो हारिमु आफाद अफिसखौ जोंनो लुदों रामफलनिखौ जोंनो लुदों जोंनो हा लिरदों जोंनो गोबोरखि गादों बिदि आरो दा बे न'आव जों दंमोन आरो दा बेवहाय नागिरहैनायाव आङो आदा ब्रजेननि न'आव थांनानै आं नुजाहैबाय रायलायबाय आंखौ बेबायदिनो डाइलग होनाय बायदि फंसे फंनै बुंहोबाय ओमफ्राय बिदिनो खानाय थानाय आंनाथ' खानाया बे समाव अलमस्ट हासिंमोन बिराद बुरजाबोमोन ओमफ्राय खानायाबो लेमसा हेबनानै गोलाव थायो आं सब समाय ओमफ्राय बिदिनो आंनि लेमसा हेबनाय खानायखौबो नुबाय ओमफ्राय आंखौ नुजोब्बाय हंलेले बर' सिख्लाबो नुबाय बियो ओमफ्राय नुनाय लोगो लोगो फंसे फंनै डाइलगावनो बियो अके आंनि नागिरनाय कारेक्टारा 100% पारफेक्ट ओमफ्राय मंगलसिं हाज'वारि सारमोना आंखौ खोब बाख्नायो आरो बिसोर उन्दैनिफ्रायनो मस्ट टेलेन्टेड हिन्जावसा बियो होननानै आरो दा बिदिनो खिथाबाय 100% अके आरो दस्रा नागिरला नों उमुक दिनाव उमुक हटेलाव थांदो जों नोंनि शुटिंखौ उमुक थारिखनिफ्राय लागोन बिदि होननानै 1994आव नभेम्बर डिसेम्बर दानाव बे शुटिंखौ लानाय जादों ओमफ्राय आङो फैबाय आरो फैनानै बेवहाय इन्डास हटेल
होननाय दंमोन दानि माबा हटेल खाथियाव अमस्रि हटेल खाथियाव आरो अमस्रि जा सानजा बेयावनो थानानै ज' शुटिं खालामबाय ओमफ्राय आंनो बाव फैदोंबाबो आं मोनायाव थायाखै जोंहा आंहा जाथि खुरमा साराउन्डिं क'क्राझाराव दंजोबो आंनि बिमाया टाउननि हिसाबै आंहा थानो अभाब गैया आरो बिब' गेदेरा बाव खाथियाव थायोमोन आं बिब' गेदेरनिफ्राय थांलाय फैलाय खालामबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो 94आव शुटिंखौ आरम्भ खालामबाय आरो बेबायदिनो लोगो मोनबाय ओरैनो बे सावथुना रजत कमल बान्था मोननो हादोंमोन औ बे सावथुनानो बुंनो थांब्ला बर' फिल्मनि बिथोराव देरसिन एवार्डखौ मोनदों बियो नेशनेल केटेगरिनि एवार्ड बेस्ट इनभाइरनमेन्ट फिल्म इन्डियान लेभेलाव आरो बे माने आलायारननिफ्रायबो सनमान गोनांसिन होनजायो आरो दा बै एवार्ड मोननाय समावहाय गोसोआ माबादि मोन्दोंमोन बे एवार्ड मोननाय समाव आंहा मोनसे चेलेन्ज टाइपनि दङमोन मानोना फिल्मखौ जेला शुटिं खालायनानै गासिबो एडिटिंआवबो आं थांफादों बेकग्राउन्ड मिउजिकआवबो आंनो थांदों बेकग्राउन्ड सिंगाराबो आंनो बिनिफ्राय जेला फैनानै फिल्मा जेला ओंखारबाय फिल्मखौ नायखांनायनि उनाव मानसिफ्रा बिनि मिनिंखौ बुजियालासिनो आंखौ गोबां गाज्रि बुंनानै आंखौ दुखु होदोंमोन आरो ओमफ्राय आंहा बेवहाय चेलेन्ज दङमोन बे फिल्मा जेला एवार्ड लाबोगोन अब्लासो बिसिनि खुगायाव लिवाराव संख्रि होजानाय बायदि जागोन होननानै आं साननानै दंबाय थायोमोन आरो गमामायैनो बिदिनो 1996आव बे फिल्मा डिक्लेयार जामारबाय जे बेस्ट इनभाइरनमेन्ट फिल्म हिसाबै बियो नेशनेल एवार्ड मोनबाय होननानै अब्ला आङो ओरैबायदि गावखौनो देरहानाय मोन्दोंमोन गोग्गानाय मोन्दोंमोन आंनाव खुसिनि मोदै गदोंमोन आरो नाथाय आंखौ जोंखौ बहुदा बुंदोंसो बे फिल्मा माब्रै एवार्ड मोनखो जोंनि एवार्ड मोननायावबो खुसि गैयामोन आरो नाथाय आंहा चेलेन्ज दंखायोमोन आरो बहुत बुंनायखौ बुंदोंमोन जोंनि न'खरनि मानसिया गोबां लाजि फोनांजादोंमोन आं अब्ला आदामोनखौ बुंदोंमोन आदामोन नोंसोर मालायनि बुंनायखौ दा खोनासं बे फिल्मा जेला एवार्ड लाबोगोन अब्लासो मानसिफ्रा बुजिगोन अब्लासो नोंसोरबो बुजिगोन नोंसोरो मालायनि बुंनायखौ खोनासंनानै आंखौ दुखु दाहोफै होननानै आं जोंनि फेमिलिनि मानसिफोरखौ बुजायनानै दोनदोंमोन आरो दा बेनि अनगायैबो जों नुनो मोन्दों श्रीकालेन्डा गल्डेन ककन फिसार फिल्म बे फिल्मावहायबो माने मैखोम फावगिरि महरै फाव खालामदों बेहाय माने आमेरिकान एक्ट्रेस नाताली रडुबे बिथांमोनजों फाव खालामजाबनायनि खाबुआ जादों दा बे समनि फिलिंआ माबायदि दा बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन जोबोद एक्साइटेडमोन आरो गोबां गिनाय दङमोन मानोना आङो गुबुन राव जोंनि कान्ट्रियाव बाहायजायै राव आंनि फरायनायाव मिडियाम हिसाबै फरायजायै रावजों आं रायलायनानै एक्टिं खालामनांगौआ आंनि थाखाय बिराद गिदिर चेलेन्जमोन बियो आं बहुद गिनायजों गिबांसिनै डायलगफोरखौ मुखस्थ' लायै बुंदोंमोन आरो माने मिस्टेकबो जालांदों फिल्माथ' बिदिनो रिटेक लानो हायो हिसाबै रिटेक लाबाय बहुदखौनो आङो बुंनो थांबा शुटिं समाव बहुद वार्डखौनो आङो गोबां वार्डखौनो आङो बुजिस्लाबबावाखैसोमोन उनावसो आङो आंनि बुंनाय रावफोरखौनो आङो नायै बुजिलांदों मानोना आङो स्क्रिप्टफोरखौ सिगां गोबावनिफ्राय स्टाडि खालामनो बारा सम मोनामोन एक्ट्रेसजों लोगोसे एक्टिं खालामनायजों लोगोसे आङो फिल्म प्रडाक्शनखौ आंनो सालायनाङोमोन बेवहाय आङो गोबां टायार्ड जायोमोन बिराद हेडेक जायोमोन नै आंनि रल जाबाय आंनि शुटिं खालायनांसिगौ होमबासो आङो खारब्रबनानै आङो स्क्रिप्टखौ फरायब्रबनानै मुखस्थ' लाब्रबनानै डायलग बुंनानै आङो एक्टिं खालामनांगौ जायोमोन नै आंनि एक्टिङा जोबनाय लोगो लोगो आङो प्रडाक्शनाव बिजि जानाङोमोन आरो इभेन आङो स्क्रिप्टआवबो हेल्प खालामनांगौ जायोमोन दा दिनैसिम मोनबेसे बर' सावथुनाव फाव खालामखो आङो बर'आव प्रपार बर'आव दिनैसिम फुल लेंथ फिल्म हिसाबै मोनब्रैयाव खालामबाय बेनिफ्राय मिक्सआव एसामिसआव मोनसे खालामबाय बेनिफ्राय हिन्दी मोनसे खालामबाय आंनि एक्टिं खालामनाय फिल्मा दा दिनैसिमाव माने बे सावथुननि मुंफोरखौ दिनै गोसोआव दंना जोंनि नायगिरि गोसोआव दङ माने
फोरमायना होदो फार्स्टआव हाग्रामाव जिनाहारि बेनि उनाव गोदान मुगा खालामदोंमोन बे एवार्ड मोनाखै बेनि उनाव गल्डेन कुकुनखौ खालामनाय जादोंमोन बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों बेवहाय 1 crore गारदों दासिमाव नाथाय बे फिल्मखौ जों दिहुननो हायाखै बे फिल्मखौ जोङो आंनि हाजबेन्डनि सासे फ्रेन्डनोसो फिडबेकनि थाखाय नायनो होदोंमोन नाथाय दुखुनांथावै बिसोर बे फिल्मखौ जोंनि मेहनत जोंनि खस्थ' खालामनाय आरो जोंनि भेलुखौ दोनालासिनो बिराद दुखुनांथावै बिथांमोना फिल्मखौ लिक खालायना होनानै दिनैसिमबो इउटिउबाव फेसबुकाव बियो शेयार जागासिनो बयबो नायगासिनो बिथांमोना दिनैसिमबो लाख लाख थाखा लागासिनो नाथाय जों बेवहाय थाइसेबो मोनाखै बे फिल्मा जायनि थाखाय गुदि भिउ गैया बे फिल्मा इनकमप्लिट जोंनि दिहुननो हायाखै बे फिल्मखौ दाबो जों बिराद दुखु नांनानै दङ बिथांमोना मानो बुजियाखै जोंखौ मानो बुजियाखै गावहा लाख लाख थाखा मोननायखौ बिथाङा एन्जय खालामगासिनो दङ नाथाय बिथाङा बुजियाखै जोंहा बेसेबां दुखु नांनानै दङ जों बबे बिपदाव गोलैनानै दं बिथाङा बुजियाखै जों दाबो एक्ट्रेसफोरनो थाखा हरनांगौ दंबावो अदेबानि बे जाय माने थ्रि गार्लनि गल्डेन कुकुन बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव फिल्म मोनबाबो बेहाय माखासे षड़यन्त्रनि बोलि जानानै दंबाय थायो बर' हिसाबै बर'खाय जों दिनैसिमबो एक्सन लायाखै नाथाय बिथांमोना दाबो बुजियाखै जों दा बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौबा कमप्लिट जेसेबां बिथांमोना जानानै दं जोंनो होफिननांनो हागौ आरो बिनि अनगायैबो जों एक्सट्रा फाइनबो फोनांनो हागौ आरो बिथांमोना दाबो बुजियाखै बेखौ दा बिनि थाखाय सावरायबायनाय जादों नामा दिनैसिमबो जों सावरायाखैबो माने बिसोर हार्टलेस पिपल हार्टलेस मानसि बिसोरो मालायखौ अननो रोङा मालायनि खस्थ' मालायनि गारनाय थाखानि भेलुखौ बिसोर बुजिया सार्थपर बिसोर मानसिया लेखा रोङैबो नङा लेखा रोंगौ मानो बुजियाखै आरो जोंनाव दिनैसिम बिसोर फंसेबो सोङाखै बेखौ होनायाव फैबाय थानाय समाव माने लिगेल प्रसेस माबा मावनो सानदों नामा बेनि सायाव जोङो लासैनो सानगोन मानोना बेखौ मावनोबो जोंहा आखायावबो एसे माबा माबि नांगौमोनखाय जों खालायाखैमोन आंनि फिसाया जोबोद अनसुला बेखाय बे जोंखौ दुखु होब्लाबो जों मालायखौ दुखु होआ गोजौनिया बिसार खालामगोन होननानै बियो थाबाय थादों आरो बिथांमोनहासो बुजियाखै दिनैसिमबो बेनिफ्राय आंनि एक्टिं खालामनाय फिल्मा आङो जेनेबा हाग्रामायाव जिनाहारि गोदान मुगा गल्डेन कुकुन जाम्फाय जुनार बेयो मिक्स फिल्ममोन आं बेवहायनो नैबे मोननैखौ फ्राक्सिनि एवार्डखौ मोनदों 2009 बिनिफ्राय बेस्ट सापर्टिं एक्ट्रेसआव आं मोनदोंमोन बेनिफ्राय आङो माबायाव खालामदों दाउ हुदुनि मेथाइ बेनिफ्राय मोनसे हिन्दी फिल्म दंमोन बियो नागा फिल्ममोन बियो बेबो नेशनेल एवार्ड मोनदों चिल्ड्रेन फिल्ममोन बियो आं बाव एक्टरनि बिमा जादोंमोन ओमफ्राय मोनसे जाहैबाय शर्ट फिल्म राजा मर्निंनि फिल्म बेयो फ्रम न'वेर बेबो एवार्ड मोनदों आरो माने बुंनो थाङोब्ला अनजालि बड'साया जाय फिल्माव एक्टिं खालामबोदों माखासे माने बे बयजोंबो अनसायजाबोदों बा एवार्ड मोनबोनो हानायखौ जों नुनो मोनदों आरो गभर्नमेन्टजों स्वीकृति होजानाय फिल्म जोब आरो ओमफ्राय दा गोदानै माबा प्रजेक्ट दङ नामा आखायाव दा गोदानै आंनावथ' बेबायदि बेक्तिगत प्रजेक्ट गैया हाजबेन्डआ मा सानदों बेनो आरो बियो मा खालामगोन आं बिनि सायाव नेनानै दं बेनो आरो दङ जोंहा प्रजेक्टआ दङ एसे सम नांबावगोन आरो बिदिखौनो स्क्रिप्टआ रेडि बहुद दङ दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय जोंजों दान्दिसे सम अनजालि बड'साया सम होबाय जों गोबां खोथा मिथिनांगौ दङ अब्लाबो दिनै जोङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखिसै आब'आ जोंजों बेखिनि सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दा नैबे मोननै बान्था जोंनि सिगाङाव दङ बेनि अनगायैबो गोबां बान्था मोननाय दङ आब'आ जोङो फैबाय थानाय समाव जों बिदिनो आरोबाव जोङो गोलावै सावरायगोन दिनै बे सावथुन मुलुगजों सोमोन्दो थाबोनायनि उनावबो आथिखालाव माने समाजारि खामानि मावनायाव मुखुब जानानै दं नैबे आब'आ जों बेखौनो हास्थायगोन गोजौनि बिगोमाया अबंगसाया माने बोलो हरथों गोहो हरथों फैबाय थानाय समाव मोजां मोनसे बेबायदिनो जोंनि जाथिखौ लानानै बा जाथिनि सोमोन्दै मोजां मोनसे प्रजेक्ट लानानै बा फिल्म लाइनाव खामानि मावनो हाथों जों बेखौनो आसा थिबाय दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों